नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। जों दिनै धेकियाजुलियाव मोनफैबाय आरो बाटासिपुर होननाय गामियावहाय। दिनैनिफ्राय फार्स्ट जागोन। जों दा जास्ट मोनफैदोल' रुम मोनबाय। दाबो जों सिजिल बानायाखै आरो माने बेगखौ बख'वाखैनो जेबो हिफोरखौ। आंनि रुमखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै माबायदि नायदो। मोजां मोनदों आरो मानो मोजां मोनदों मिथिबाय माने बेलेग दिना गामि भितर दोनना माबा माबि उखैबा मोनजाया। एबार टेनसन गैया माने दखानानो एकदम उसुं सेराव होनाय जाबाय। नायलांदों नोंथांमोना बाटासिपुर बेनो चावमिन टावमिन अमा हांनाय मा नांगौ अमायावनो गासिबो मोनखायो। स्टेसन खाथियावनो आरो बैलाय स्टेसना। जा गोसो बेखौनो मोनजासिगोन जों। ओमफ्राय नै बे जोंनि रुम दखान बायदि नुयो। नोंथांमोना नायलांदों आंनि रुमा माबायदि। दखान नङा आरो बेयो थाग्रा रुमानो। जोंखौ संना जानो होदो आरोना। नै फ्रिज दङ। गासै जगार दंखायो संना जानोबा जानो हायो। ओमफ्राय फुदुंग्रायाथ' जोंना दंखायो होमबाबो बेयावबो दं आरो। बेयाव थोरसि सुनो बिन्दास संना जानो होदों। उखैबा संनोसै जानोसै। दा जों चिकेन चावमिन खालामना जाग्रोबाय नै। सानैनि सियार दंखायो। बेयाव ओंखाम जानो हाबाय। रुमा नै दाबो फानद्रायाखै मोनफैदोंल' फानज्रायनोसै लासैनो। बे आंनि रुम। सानैनि सियाराबो मोननै। नै फुथलायाबो मोननै सानैनि। बेदा बिब्दि आरो। जेरावबो ओंखारनाङा। रुमजोंनो नांजाबखानायखा। बाथरुमखौ देखायनोसै आं नोंथांमोनजों। नै बेनो बाथरुमा। खाथिसोखा आरो। दानिया हिजाबनोसै रेस्ट लानोसै। दिनैसो बाटासिपुराव फार्स्ट नाइट। जायफ्रा आंखौ सिनायो माने आंनि लोगो बिराद दङ आलासिफोरबो दं खिन्थु कन्टेक्ट नाम्बार गैला आरोना। नायफैदो सोर सोर सिनायोमोन माथो होफैदो दाहाय ग्रिन रुमावहाय। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै। जास्ट आङो माथो कन्टेन्ट लाबोनो आंनि रुमखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। मोनफैबायल' दोनलाय दा रेस्ट लानोसै दुगैनोसै। बाय बाय टाटा।